আপনারা ভ্রমণ করে সবজি বিক্রি করে দখলা বিক্রি করে না আপনারা হয়তো কথা दहाय फैबाय थानाय समाव दाखालिबो नुदों आङो माने रुनिकाटा बाजाराव बिथांमोना माइक फिसा लानानै 6-7 जनसो लोगोआव लाफानानै बिथांमोना गिदिंबाय थादों। मानो होननानै बुङोब्ला आं दा मोनथिनाय गुबै सुलुंनिफ्राय मोनथिनाय मथेब्ला बिथांमोनहा गामि गामि थांनानै मेल मिटिं खालामनो थाङोबा रावबो अनसायलानो बिसोरखौ बिसोरनि मेल मिटिङाव रावबो नुजाफैला जाहैदों। हांख्रायबाबो जानो होबाबो जिखुनु बिथांमोनजों थादेरला जाहैदों। माने फैयोबा माने सुवा नांनाय बायदि रोखोमनि जाहैबाय। दा नंखायनो बिथांमोनजों थादेरा नंखायनो गावसोरनो जिखुनु दाब दाब जायगायाव हाथाय बाजाराव माने गिदिं गिदिं माने गावसिनि फोसावदिंनाय जेनोखि हाबाफारि बेखौ मावगासिनो दं बिसोरो। गासिबो थिगथार आच्छा उफ्रा बिसय खथिया जानो थांगासिनो दङ। दिनैहाय बेबायदिनो UPPL नि बिजाथि सार निर्मल कुमार ब्रह्मखौहाय हाथिसारनि 2 नं खाग्राबारियावहाय लोगो मोनदों मैनागुरियावहाय। दा आं सारनिफ्राय फंनैसो मिथिनानै लानि फैबाय थानाय उफ्रा बिसायख'थिनि बागै। आं दासिम फोसावजेननायनि उननिफ्रायनो उफ्रा बिसायख'थिनि जेनोखि फोसावजेननायनि अखानायैनिफ्रायनो आंजों लोगोसे आंनि अनगायैबो सेन्ट्रेल कमिटिनि दैदेनगिरि डिस्ट्रिक्ट कमिटिनि ब्लक कमिटिनि प्राइमारि कमिटिनि आरो बुथ कमिटिनि दैदेनगिरि बिथांमोना गोबां जायगायाव गावबागाव जायगायाव खामानि मावगासिनो दङ। आरो आंबो बिजाथि हिसाबै जितु एनजिनि बिजाथि हिसाबै आं गोबां जिहेतु जोंनियाव 9 समस्ति दङ बिटिआरनि 9 समस्ति दङ। बे 9 समस्तियाव आं गिदिंजोब्बाय। जेरावबो जेरैबो गुबुन गुबुन हारि हारिसाफ्रा आंखौ आं बिजाथि हिसाबै आंखौ देरहासार खालामनायाव बिथांमोना मोनफ्रोमबो मेल मिथिङाव हेफाजाब आरो मदद खालामदों। आरो फैबाय थानाय 13 तारिख नभेम्बर बे नभेम्बरनि बिसायख'थियाव गाजा गोमजायै बयबो आंखौ भट होनानै देरहासार खालामनायनि बिथांमोना माने थांखिखौ लानानै दं। दायो जोङो दागगारि हाथिसारनिफ्राय फैबाय ओरैहाय थांसिगोन जोङो मालिबिथा जानानैहाय। ओमफ्राय मालिबिथायाव गोबांथार जायगायाव हाबलांबावनांगौ। ओमफ्राय बेयाव दसे थाथ'बाय आरो दसे रेस्ट लाथ'बाय। मानो होनना बुङोब्ला गोजाननिफ्राय फैबाय नालाय एसे हाद्रि जाबोबाय एसे। दा बेयाव दसे रेस्ट लानाय जाहैबाय आरो दा जों थांगासिनो दङ दायो मालिबिथा। दायो बिसोरो गुबुन गुबुन दोलोआव दंमोन BPF दोलोआव दंमोन। दा बिथांमोना UPPL नि आदर्शफोरखौ मोजां मोननानै UPPL आव जयनिं जाबाय। आरो ओरैबो दङ नै। दा बेफोरबायदिनो गोबांथार जायगायावनो लोब लोब जयनिं जादों आरो दा बे आदामोनाबो बेवहाय नै दिनैनि दिनाव जयनिं जाफैबाय।